কষ্ট পাইছো কিন্তু উপরে উঠার लोगोफ्रा इलाय मोनफैबायानो हेलो गाइस वेलकम बैक टू माय आंनि वरुण भाई ब्लॉग सो तो गाइस माने दिनै भिडिअ बानायनायनि खोथाया जाबाय माने वाटारफल नायनो थांनि तो खेथि जोबखांबाय जोबनानै नै गोसोम जाजोब्बाय आरोना गोसोम मानसिया आरोसो गोसोम जाफिनबाय तो खेथिफ्रा जोब्बाय आरोना ओमफ्राय दा माने दिनै लोगोफोरा लेंनायलाय माने होलांनोसै आरो माने वाटारफल नायनो तो नोंथांमोना नायबाय थादो कार्बि आंलंआव बे वाटारफलनि मुङानो जाबाय बेनहुम होनो तो नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय इन्टारेस्ट लादो आरो जायफ्रा दालागि चेनेलाव गोदान नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना होदो थाबैनो माने साबस्क्राइबखौ बानायना होदो लोगोफोर नोंथांमोना तो होमबा जों थांनोसै नोंथांमोना नायबाय थादो जोबजासिम भिडिअखौ तो गाइस जों माने वाटारफल नायनो थांनोसै आरो ना तो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायबाय थादो माने आं मबाइलजोंनो मट' ब्लग बानायदो आरो ना तो माथोखौ बोरै खोनादों मिन्थिया आं चेक खालामनाय जायाखै स्पिकारखौ तो गाइस नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम आरो माने जोंजों लोगो दं साब्रैसो उनाव देखायनोसै नोंथांमोनखौ तो फर लाइन पुरा गोदान बानायगासिनो दा बारा दिन जायाखै फर लाइना आरो लोगोफ्रा आवगायाव थांग्रोबाय जों माने उनाव दं गौतमजों आंजों तो जों 6 जन फैदो गासै ओमफ्राय डाबल आरो तो नोंथांमोना नायबाय था बिसोर आवगायाव थांग्रोबाय माने आं माने हेलमेट सेटआप लागायदोंमोन नालाय बेनिखायनो माने एसे देरि जाबाय आरो तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थादो दा भिउखौ नायदो बरियाथार आरोना फर लाइन गोदानसो बेहाय टुल गेट जिरायगोन माने गाइस इहाय दा जों थांबाय थानोसै उनाव बरिया भिउ नाजाराखौ नायना लादो नोंथांमोना तो जों गाइस फुल'नि मोनबाय बेनो जाबाय फुल'नि दा लोगोफोरा माजा थांदों आं मिन्थिथ'वाखै तो नोंथांमोनखौ दोनहैगोन दा लोगोफोरखौ डाइरेक्ट तो गाइस बिदि गिदिंनो फैनाय इन्जयानो आलादाखा गाइस माने आं मोनसे खोथा होनो आंहा माने बिदि एक्सपिरियेन्स गैया आरोना मट' ब्लग खालामनाय टाइमाव माने खोथा बुंनाय तो दिनै फार्स्ट एक्सपिरियेन्स लादों आरो तो बोरै जादों मिन्थिथ'वाखै नोंथांमोनासो मिन्थिसिगोन आरो भिडिअ जोबजासिम नायबाय थादो आरो जायफोरा चेनेलखौ दाहालागै साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै लाइक खालामनानै शेयार कमेन्ट पुरा खालामदो आरोना आरो लोगोफ्रा आवगायाव दं दा लोगोफोरखौ देखायगोन नोंथांमोननो दा माने लामाखौबो जों मोजां सिनाय मोना माने डिसकास खालामनोसै माजा थांनाय जायो तो गाइस लोगोफ्रा इलाय मोनफैबायानो तो बोरै माजा थांगोन लामाया सिद्दा ओमफ्राय आरो माहालागै सफैगोन थ'दो होमबा तो गाइस इजा दं सोमदोन आरो इजा दं कोरों आरो इजा सागर आरो इजा दङ अमृत तो जों 6 जन फैदो आरोना इजा दं गौतम ओमफ्राय आंजों 6 जन आरो जों माने दा थांनोसै लामाखौ सिनायाखै आरो खै किल'मिटारसो जागोन 50 किल'मिटारसो ना तो होमबा स्टार्ट खालामसै जों भिडिअफोरखौ तामाम हिट आरोना दैज्लां दा माइ साइ गायखांबाय नालाय बिराद हिट नुखायो आरोना जायगाफोरखौ जों दा माने गाइस नोंथांमोना मिन्थिखायो जोंनि कार्बि आंलंआव जाबाय बेनो लांहिन मोनफैबाय आरोना गरायमारि फिल्ड मोनसिगोन दा इयाव तो बरिया साजायदो माने फर लाइना गोदानबाबो तो लांहिन गरायमारि मोनसिगोन आरोना बे स्टेडियामखौ फिसा मेला स्टेडियाम आरो थांनायखौथ' आं बारा मोजां मोनदियालै लामाया मा जामोनथाय तो दामफार फैगासिनो उनाव बारनोसै दामफारा थांग्रोथोंसै थांग्राया आरो गिदिंलांनांगोन नै जा गिदिंलांनांगोन माने तो जों गिदिंनोसै खावनोसै जोंबो एसे दा बे जों माने लांहिन टाउनाव थांदिया आरोना लांहिन टाउननि आगोलावनो थालांसै आधा किल'मिटारसो जागोन लांहिन टाउना 50 मिटार आरोना गरायमारि मोनहैदो आरोना गरायमारि फिल्डआ बैनोमोन गरायमारि फिल्ड नायनो तो जों इजानो हाबलांनोसै बोरै लामाया इनो ना माजों थांखो बिसोरो जायगाया इनो खोमा तो दखानाव माबा मोनसे बायना लासिगोननो बायसिगोन अमा बेदरबो दं बरियानो तो गाइस नोंथांमोना फैबा बे लामाथिंनो हाबनांगोन लांहिन मोनैहा
langin माने दब'गा साइडनिफ्राय फैबा माने लेफ्ट साइड आरो लांहिनथिं फैबा माने बक'लाथिंनिफ्राय फैबा माने राइट साइड जायो आरो ना इजा थ' बेनो इजा जागोन बक'लिया आरो बेजा लांहिन इजानिफ्राय फैबा माने इजा आरो लेफ्ट साइड हाबनानै गोजान थानांगौनो सानसेबो थांफेराखै नाथाय चेक खालामनोसै बे लामाफ्रा ना दा थांना नायनोसै मानसिफ्रा होनगासिनो गोजान गोजान होननानै थ' मेथाइ सेथाइ लाखाबाय आरो ना आरो लोगोफ्रा बै हाजो नुहुरदोंना गाइस बै हाजोआ बे हाजो बारलांनांगौनो बेसां दूर हयथ' बेसां दूर अखयथ' नायनोसै उनाव माने बै हाजोफोरखौ बारलांनांगौ होनदो आइ थिंक बारलांनांगौ जानो हानाय थ' बर' गामि बेफोर सब बर' गामि कार्बि आंलंनि बर' गामि गामियाथ' बर' गामियानो इयो बर' गामि गेजेरानो नामा ना बर' कार्बि कार्बि आलं नालाय कार्बिया थाखागोन होमबाबो बर' दं हायालै साथाखा बर'नि पार्सेन्टेजआ एसे हेभियानो दं बेहाय भिडिअ एगारना होनसैब्रा आया जों जै बर' हारिनि बर' नालाय जों गोग्गानांगोन क्या नजारा है गाइस रास्ता तो खराब है लेकिन नजारा तो खूबसूरत है रास्ता तो बहुत ही खतरनाक है बहुत ज़्यादा खतरा है जों दा मेक्सिमाम फैबायलै जोंना 20 किल' 25 किल'मिटारसो दाना जों इजा लेफ्ट साइड थांसिगोन दे मानिबा टिकेट सानगासिनो मानिबा पजिसन माबा मोनसे थ' दा 15 आगस्ट मोनफैदों नालाय 15 आगस्टनिनो दा फ्लेग उरायगासिनो बे बरहिया आरोना बर' मानसि गोजासो सब गासिबो क्या नजारा है मैं हरलाय बरहिया नजारा गोथां थ' गाइस नाजाराखौ खेबसे नायना लादो हाजोनि नाजारा मजा थ' गाइस लामाखौनो आन्दायदोंमोन आरोना जों माजा थाङो माजा थाङा ओमफ्राय सासे बुरि मानसिनो सोंबाय ओमफ्राय इयो खोन्थाहरबाय आरो इजासो थाङो होननानै थ' जारलालै सिनाय मोना जायगायाबा माने फार्स्ट टाइम जे जोंबो बेनिखायनो आरो तिनिआलि नालाय इहाय बेनिखायनो सोंनांगौ जाबाय जों दा गामि मोनफैदो बेनो जाबाय सिपि लांस' होनो बेखौ सिपि लांस' माने बेहाय बर' गामि आरो जों आरो हाजोथिं दावखोलांनांगौ थ' नाजाराखौ नायदो क्या सुंदर सा नजारा क्या नजारा है नायदो गाइस नै दानासो हाजोसो नामा वाह क्या नजारा है वाओ ये है ब्रिज नै गाइस तमाम बरिया आरोना फिल्म शुटिं खालामनाय बिराद आराम जादों नोंथांमोना फै बे फिल्म शुटिं बानायफै बिराद हेभिथार थ' भिडिअ सिडिअ देरमदां बे जाना फैगोनलै जायगाया बिराद डेन्जार दुइ गियाराव लांजायानो एक गियारावसो बहुत डेन्जार जायगा फार्स्ट टाइम अफ रडिं दाना माजा थांनो पुरा गोथौ आरोना पुरा हाजो मोनसे गाखोखानांगौ मेंग्लिलायबाय बोरै नांदो बुं बोरै नांदो फैनानै बिराद खस्थ' बोरै नांदो फैनानै बुं बोरै नांदो फैनानै फार्स्ट टाइम अफ रडिं ना गारि थाङा जायगायाव गारि थिखोगासिनो माबायदि मानसिजों गाइस जों फैयै आधा लामा सफैबाय आरोना आरोबाव गोजान दङ 5 किल'मिटार 6 किल'मिटारसो जोंथ' जायगायाव गारि लांजाया बे जायगायाव गारि लांगासिनो जों आरो नाजाराफोरखौ नायदो बरियानो आरो बरियानो बेजा
बे जों जायतुनिखि दहाय दिन्थिना फैदोंमोन फार्स्ट टाइमाव हाजो नुनाया बे हाजोआनो माने बेहायनो गाखोगासिनो आरोना एफा गोजौ हाजोजों बाइक स्पिडजों मामुलि नङालै जोंबो थ' भिडिअ बानायनो बिराद जसनो फैदों आरोना लोगोफ्रा थांबाय खोमा पालसार मोननिया पालसार आरो सा गैला थांबाय जोंना नुवाखै हेभि ना मा होनो थ' इसोरो फैबाय थाफैनोसै उनाव ओमफ्राय जों माने थांग्रोसै आरो ना मा होनो थ' गाइस आं बेहायनो मोनसे खोथा बुंनो नागिरदों बे जायगाया कार्बि आंलंआव दं सिपि लांसु होननाय बर' जायगा दं बेनिफ्राय नेट्रक मोनो ना नेट्रकबो मोना माने फैबा सांग्रां फैनांगौ जों माने एसे टाइम जाबाय जोंनाबो माने सहैना सहैया 2टा उथ्र जाबाय थ' हाग्रानि मानसिबो ओंखारो होननाय खोनादों बेनिखायनो जोंबो माने सहैना सहैयाबा आरो गिदिंना फैफिनगोन सहैबाथ' थांनानै फैखानोसै आरो डाइरेक्ट आरो बेयावनो मोनसे इम्परटेन्ट खोथा बुंनि जायफ्रा फैनो नागिरदों बाइकआ एसे मोजां क्वालिटिनि जानांगोन आरो बिदिनो मोजां क्वालिटि माने बेखौनो बुंनाय जायो आरो माने गारिफ्रा स्टार्ट बन्द जानाङा आरो एसे मोजां थानांगोन आरो ना होमबा फैनो हागोन खिन्थु स्कुटि राम ओइ गोजान दोनबोनांगोन जों गारिया 1 गियार स्कुटिखौ 2 गियार उथियानो जादों गारिया दा माने 2 गियार सालायबाबो खमान जायगायाव खारनो नागिरा जादों ओरैबायदि माने खस्थ' मोनो थ' बेनिखायनो माने आरो पार्टि जानानै फै 10 जन 12 जन फैदो 6 जनल' फैदो जोंबो एसे जागासिनो आरो ना माने एसे दे फट' खेब गुड ओमफ्राय माने एसे टिम जानानै फै होमबासो मोजां 2 3 फैनाङा आरो जिबनावबो आं बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानो लामाफ्राबो नुवाखै बोरै भयानकथार बेनिखायनो नोंथांमोना आं बुंनाय खोथाखौ एसेबाबो जेनेबा लायो आरो मानोना जों फार्स्ट फैनाय मानसि जों मिन्थिदों जेनेबा जेनेबा फैफेरनाय मानसि माने आरो दिनखालाबो मोजां नङा ओरैबायदि जागासिनो माने गावजों गावनो आरो बेनिखायनो नोंथांमोना एसे सापर्ट जानानै फै आरो एसे गोबां लोगो जानानै फै आरोना मा समाव मा जायो हमनो हाया भबिष्यतआव बेनिखायनो नोंथांमोनखौ बुंनाय जाबाय थ' जों थांनोसै दा नोंथांमोनखौ खनसे नाजाराखौ नायना लादो थ' गाइस माने जों माने न'सेनो गारिखौ दोनना लाबाय दोननानै जों माने दा एखे गोजौ हाजो मानखोगासिनो आरो बहुत गोजान लामा आन्दाय फैबाय नै जोंना आर्मिफ्रा गाखोजोबदो बोरै नांदों लोगोफोर ना वाट मोनसे ला आरो सासे नै जा जोंना सारा बे जाबाय अफ रडिं आरो ना बोरै मोनदों मस्लाफोरखौ गौतम भाई नै अग्निवीर आइदै इदियाव खारनो हाबा माने आर्मियाव पुरा सिलेक्ट आरो नुवाखै चलो कमानो भाई चलो चलो चलते रहो बिराद नेंदो गाइस लामायानो ओरैबायदि आरोना नाजारा नायना लादो गाइस माने फैबाबो हारसिं हाला फैनाङा आरो टिम जानानै फै आरो जों जेरैबायदि गारि थिखोदों ना जाय जायगायाव बे जायगायाव माने जाहा थाहा गारि थिखोनो हाया आरो सब हिमालयानो जादोंना बेनिखायनो उथिलांदों आरो आरो आवगायनि साखानि मार्कारा गैया जानांगोन होनबासो गाखोगोन बेयाव नोंथांमोना नायना लादो नाजरा बोरै और जाना पड़ेगा मेंग्लिथारबायना मोनसे हाजो बारनानै मोनसे हाजो आरो डाउन जानोसै थ' नोंथांमोना आं एसे दिन्थिना होनि आरोना नाजराखौ नुहुरदोंना हाजो मोनसेया गुफुरा बे गुफुरानो माने आरोना जायगाया दै गग्राया दाबो 1-2 किल'मिटार साबायनांगोन जों बेका बिकिनो तमाम गोजान आरोना नै जोंना गौतम भाइया आवगायाव बागान नै मेंग्लिजोब्बाय गाइस फायदे गाइस जों माने मोनसे समस्यायाव गोलैबाय लामाखौ नागिरना मोनला दा ओरैबायदि गोथौना बेनिफ्राय गोलैलांबा बेदर दरसेबो मोननाय नङागोन ओरैबायदि नुवाखै केमेरा नुनो हानाय फिसा फिसा नाथाय बिराद नुवाखै गाइस आरो नै एखे गोजौनिफ्राय ओंखारबोदो एखे सिङाव दा लामायानो नागिरना मोनाखै नुवाखै
So guys, nih jangan kena hakan nontonnya. Oरैबायदि जेन्डार माने जार्नी टू কেমন লাগছে ভাইটি? ভাল লাগছে না বন্ধু রাস্তাটা কোন ভালো হয় কোন না ইটোয়ে ধরবা পারা নাই মই রূপ সরবাগান নিবে ওই নই সিজা আরে হাবলাংছে फैग्राफोरा एबा माजा फैबा दंफां माबा लामा नागिरग्रा दंफां गाखोजोब्बाय नै बिगुरफोरा कय किलोमीटर आधा किलोमीटर ओइ गौतम बा कय किलोमीटर आरो हा नै गाइस बोरै जाजोब्बाय महरफ्रा एके मोख्रानि जाजोब्बाय नै जोंना लकेसन नायग्राफ्रा ड्रोनफ्रा बे अरिजिनेल ड्रोन दै जोंनि Original drone ifre. Oy moनसे दामि drone नामा? Oy moनसे दामि drone नि बाराद्राय गोजौ थाङो. बायदि केनेका लागिसे हाय केने? एकदम केनेका लागिसे सब. इफले? हावाव लागिसे. इफले केनेका लागिसे? मजा. मजा लागिसे ना? आरो आसे दाबो जाबावखायसो. हरबाय ना? तो फाइनली गाइस बिहु मोनफिबाय. नोंथांमोना नायदो पुरा गोलोमजोब्बाय. नै बेनो. इखौनो नायनो कारने जों ini जायगाया ini जायगाया मा मोनसे थांनो गाइस ini बिउआव फैनानै जों फार्स्ट टाइमावनो दुगैखानोसै आइदै गोथौ नामालै गोथौ नङा बरिया गाइस नायदो नोंसोरो बिहुं ini जाबाय waterfall. So guys नायदो नोंथांमोना बिहुं waterfall. Guys माने दुगैना लाखाबाय आरोना. मजा आया रे. So guys नायदो. Gosh! Bihung waterfall! Ikut nakirna lesung. Hazar gitu teman-teman. So ini nonton naik lakado. Mana yang duwidar nah? Nei jengna Superman pra. Main plus ini. Balik sih. Woi, maju tinggal. So guys, finally जों मोनफैमारबाय बेनो सिनारिखौ नायनाला बरिया आरोना बेनो जाबाय बिहुं वाटारफल जों दा एसे गोजौ गाखोलांनि याय आइदै पुरा भिडिअ आरो फट' खेबनायाव बेस्ट नायदो तो गोजौ थिलांनि हायनो हाया एहे माने फिसला आरो जायगाया नायना लादो जायगा गाखोबाय दं जों माने गोसोआव थांसै गोजौआव ओहो माथो थांगोन ब्रा जा नायदो नोंथांमोना ओरियो तो गाइस पुरा जायगाया माने स्लिप जायो आरोना बेनिखायनो लासै थांनांगौ जादों
आहा क्या महसूस है बड़ी नंगल वेलकम to masa kayak mulai bingung to guys nah itu nang tamna video ke বঢ়িয়া মই তামান কষ্ট পাইছো কিন্তু ওপৰত উঠাত बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा কিন্তু আহিলো আৰু যেনতেন কেনে লাগিছে মই একদম ওপৰলৈকে উঠি চাইছো দেই বহুত মজা লাগিছে কিন্তু ওলাই আহাত মানে অলপ পিছলি খাইছো কেনে লাগিছে মানে দাদা কেনে লাগিছে হয় বহুত কষ্ট লাগিছে আহা আৰু এতিয়া জাগাত আহি ভালে লাগিছে হ'লেও সন্ধিয়া হৈ গ'ল ৰাস্তাটো বহুত দূৰ ভয় লাগি গ'ল এতিয়া কিমান দূৰ এতিয়া ৰাস্তাটো বহুত জংঘল ৰাস্তাটো জংঘল গাড়ীও নাযায় খোজকাঢ়ি যাব লাগিব হোৱাইট এংগুলো মাৰিলে কমবাসो आसल खुगा खाथु लांलाय एबार दे कतारा सोंबासो बुंनो আপুনি এইটো ভিউ বনাই কেনেকা লাগিলে কষ্ট বহুত হৈছে কিন্তু জাগাত আহি ভালে লাগিছে बहुत तेज हो रहा है बहुत तो गाइस जों माने दा बारा दिरि थाला एसे हर जाबायना बेनिखायनो थाबनो थांनोसै हाजो जायगा दा हाजो बारनो थाखाय 1 घन्टा नांगोन जोंहा माने जों दा थांनोसै नोंथांमोना भिडिअखौ इन्जय लादो जोबजासिम ओमफ्राय लाइक शेयार खालामदो बिदिनो आरो माने भिडिअ गोदान गोदानाव माने इन्जय पुरा इन्जय लाबोगोन आरोना नोंथांमोना नायबाय थादो थांनोसै नामा Video ke jam-jam naik baik sambil like, share, komen,